चप'नगआव बिपिएफनि जयनिं हाबाफारि उदालगुरि जिल्ला बैरबखुन्द ब्लकनि सिङाव थानाय चप'नग प्राइमारि बिपिएफ हान्जायाव गुबुन गुबुन हान्जानिफ्राय सा9 सोद्रोमाफ्रा जयनिं जाफैदों। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लाफैदों उदालगुरि जिल्ला बिपिएफनि आफादगिरि आसामनि बारग' मन्त्रि मुस्रि रिहन दैमारि, बैरबखुन्द ब्लकनि बिपिएफनि आफादगिरि मुस्रि कनेश्वर औवारि, जिल्ला बिपिएफनि नेहाथारि मुस्रि नारायण उपाध्याय आरो माखासे हेफाजाबगिरि रायजो राजाफोरा। हाबाफारिनि गेजेरजों कनेश्वर औवारिया मा फोरमायखो? दिनै चप'नग प्राइमारि बिपिएफ राजखान्थि दोलोनि जोंहा वार्कार मिट दंमोन आरो बे वार्कार मिटआव दिनै जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जानि प्रिन्सिपाल आरो आइडिय'लजिखौ मोजां मोननानै दिनै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि जोंहा 8निबो बारा सुबुंफोरा दिनै जयेन जाफैदों आरो जों बिथांमोनखौ दिनै बरायदों। बेखौथ' थांनाय जिथु 2020 मायथाइयाव जिथु जोंहा काउन्सिलनि बिसायख'थि जादोंमोन, दा बे समाव जोंहा जिथु बिटिआर सुक्तिखौ लानानै रायजो राजाफोरा गोबां आसा फारिनानै दङमोन आरो जायनि जाहोनाव जोंहा इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय गोबां एसुरेन्स होदोंमोन उमुक मावगोन तुमुक मावगोन, नाथाय दिनै जों 3 बोसोर जालांबाय बिथांमोननि खुंथाय गोहोआ, खिन्थु बे 3 बोसोराव बिथांमोना रायजो राजानो जिखिनि मावगोन होननानै प्रतिश्रुति होदोंमोन, एसुरेन्स होदोंमोन, दिनै प्रेक्टिकेल फिल्डआव जेबो जायाखिसै आरो जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों आरो दिनै जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायानो मोजांमोन आरो बे राजखान्थि हान्जाखौनो जोङो समर्थन खालामनानै फैबाय थानाय 2025 मायथाइयाव हाग्रामा महिलारि बिथांखौनो जोङो सिफ खालामनानै जोंनि जि मोननांगौ जोंनि गांनाय उखैनायखौ जों बिथांमोनजों थानानैनो जाहाथे जों मोननो हागोन बेखौ आसा फारिनानै बिथांमोना दिनै जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव लैहोर लैहोर दिनै जयनिं जागासिनो दङ। बुंनांगोन दे दिनै जाय बर' सुबुंफोरा जोंनि नेशनेल पार्टी बिजेपिआव थांनाय बिसायख'थिनि समाव जयेन जाहैदोंमोन, दिनै बिथांमोनाबो मोनसे सानफिननाय फैदों जे दिनै बिजेपिआव थानानै जोंदि माहारिनि थाखाय जेबो मावनो हाया आरो जों बिटिसिनि जिथु मोनखानाय जिथु पावार एन्ड फांसन दिनै मोनसेनि उनाव मोनसे आसाम गभर्नमेन्टआ दिनै कनस्पिरेसि खालामनानै लांफिनगासिनो दङ गोहोफोरखौ, बेखौ दिनै नुनानै बिथांमोनाबो बिटिसिनि जिखिनि जोंनि मेक्सिमाम अट'नमि जों पावार एन्ड फांसन मोनदोंमोन बेखौ रैखाथिनि सार्थआव जोंनि बर' माहारिनि इयुन पलिटिकेल जिथु सेफगार्डनि सार्थआव बिथांमोना दिनै गाव गावनि बिजेपि राजखान्थि हान्जाखौ गारनानै दिनै बिथांमोननि जिल्ला आफादगिरि कार्तिक बर'आनो होन, सोरबा रिन्जय बर'आनो होन आरो बिदिनो गोबां ब्लकनि आफादगिरि नेहाथारि सोद्रोमाफोरा दिनै जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव दिनै जयेन जागासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना हाजार हाजार जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयेन जागोन होननानै बिथांमोना जोंनो मोनसे आसा होदों आरो बिथांमोना फैगोन।